कक्लाबारि बियाबाव 2015 मायथाइनिफ्रायनो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जेननायनि रेकर्ड गैफेरा बे बाथ्राखौ गोख्रों थांखिनानै बुंदों मानगोनां फैलाजे बरगयारी बिथां सारा। बिथाङा इउपिपिएलनि सासे सोद्रोमा बे हिसाबै बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। गोजोन फुंबिलिनि साफ्रोमनिसिमबो अननाय सिबिनाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय आंनि बे चेनेलाव। नोंथांमोन जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक शेयार आरो नोंथांनि फोरमायथिखौ भिडिअखौ फुल नायजोबग्रो बिनि उनावसो कमेन्ट खालामदे। आइ होप नोंथांमोना बुजिबाय। बेनिफ्राय बिथां सारनि खुगानिफ्रायनो आबुङै मिथिनानै लादो। अके नायजोब बेनि उनावसो कमेन्ट खालाम। 12 एपिबिनि दैदेनगिरि सोद्रोमाफ्रा दिनै इउपिपिएल हान्जायाव इउपिपिएल हान्जानि देरहागोनखौ रोखा नुहुरनानै एबा इउपिपिएल हान्जानि जितु आइडियोल'जि बेखौ मोजां नुहुरनानै जोंजों आखाइ हमफैदों। दा बिथांमोनखौ जोङो बरायनानै लाबाय, खोब गोजोननाय मोनदों। एपिपि हान्जानि कक्लाबारि ब्लक कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट आरो माखासे एक्टिभ मेम्बारफ्रा जोंजों दिनै इउपिपिएल हान्जायाव आखाइ हमफैबाय। जिहेतु एपिबि हान्जानि गोबां दैदेनगिरिफ्रानो दिनैहाय रिजिगनेसन होनायखौ जों नुनो मोनबाय दङ, माबायदि जाहैगोन बिथांमोननि थासारिया इयुनाव? मिडियानि गेजेरजों जोङो सम सम नुनो मोनदों, माने जोंहा एपिबिनि मानिजाथाव आफादगिरि बिथां मेडामा गोबां जायगायाव गिदिंनानै गावसिनि राजखान्थिखौ एसे अर्गेनाइज खालामदों आरो गोबां जायगाफ्राव डिस्ट्रिक्ट कमिटि ब्लक कमिटि दानायखौ जोङो नुनो मोनदों। खिन्थु बेजों लोगोसे एखे रोखोमैनो जोङो मिडियायाव गोबां समाव एपिबिनि दैदेनगिरिफोरखौ गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव जगदान जाफिननायखौ नुबाय थादों। दा एखे रोखोमैनो जोंनि कक्लाबारि ब्लकआवबो दिनै एपिबिनि ब्लक कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारिखौ लानानै गोबां सोद्रोमाफ्रा दिनै जोंजों जगदान जादों। बेखौ नायोब्ला एपिबि राजखान्थि हान्जानि जितु फैबाय थानाय जितु बिसायख'थिनि जा थासारि बे थासारिखौ माने खोब आसा गोनां बायदि नुहुराखै। कक्लाबारि बियाबाव बिपिएफ हान्जायाबो जितु गोख्रों जों बिसायख'थि फोसावदिंनायखौ नुनो मोनबाय दं। बिथांमोना इउपिपिएलखौ बिग जिर' होननानै बुंदों। थारैनो इउपिपिएलआ बिग जिर'मोन नामा कक्लाबारि बियाबाव? दिनैनि समाव नैबे जिहेतु बिसायख'थिया खाथियाव सफैबाय, बिटिआरनि जा बिसायख'थि बे माने सेप्तेम्बरावनो जानो थांगासिनो दं। दा बेखायनो गुबुन गुबुन राजखान्थियारि दोलो लोगोसे जायफ्रा गावबागावखौनो बिजाथि महरै गथायनो नागिरदों नैबे बिसायख'थियाव, दा बिथांमोना गावबागावखौ बयबो क्लेम खालामनानै लागोन। दिनै बे समस्थियाव आंनो देरहागोन, बे समस्थियाव जों पार्टियानो देरहागोन, देग्लाय जोंनि सरकार दागोन, बैफोर खोथाखौ बुंबाय थाखागोन। दा कक्लाबारि समस्थियावबो बेवहाय बिपिएमल' खोथा नङा, बिजेपियाबो बुंदों जे देग्लाय कक्लाबारियाव बिजेपियानो देरहागोन आरो बेजों लोगोसे कंग्रेसआबो बुंदों कंग्रेसआबो गेलेगोन देग्लाय कक्लाबारियाव, जे कंग्रेसआबो देरहाखागोन होननानै बुंदों। जे गुबुन गुबुन जायफोरा बिसायख'थि गेलेगोन दिनैनि दिनावहाय कक्लाबारि समस्थियाव बिथांमोना बयबो क्लेम खालामनानै लादों। खिन्थु रियेलिटियाव जोङो बारबोनाय जाफोर बिसायख'थि बे बिसायख'थिनि जा हिस्ट्रिखौबो लायोब्ला जों नुगोन 2015 सननिफ्राय दिनैसिम इउपिपिएल हिसाबै बे कक्लाबारियाव जेनफैयाखै आरो जेननायनिबो खोथा गैया। मानोना कक्लाबारि समस्थिनि बयबो रायजो राजा बिथांमोना जोंनि ओनसोलखौ अल राउन्ड डेभेलप खालामनांगौनि थाखाय बारलांनाय बे मोनथाम मोनब्रै बिसायख'थियाव इउपिपिएलनो भट होबोबाय थादों। गाबोननि दिनाव जायफ्रा थांनाय 5 बोसोर 6 बोसोरनिफ्राय इउपिपिएलनो भट होबोबाय दङ, दिनैनि दिनाव बिथांमोना गुबुन पार्टिनो भट होनायनि खोथा गैया। दा बेखायनो आं बुंगोन, जाय जियानो बुङाथों माने बे कक्लाबारि समस्थियाव इउपिपिएल हान्जाखौ दिनैनि दिनाव रावबो फेजेननो हानाय नङा। जिहेतु बिपिएफआ सरकाराव फैफिनब्लाथाय गुबुन गुबुन हाबाफोरखौ मावगोन होननानै बिथांमोना फारिलाइ दिहुनदों। जेनेबा हानि समस्याफोरखौबो क्लियार खालामगोन होननानै बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंबाय दं। हानि समस्यानि खोथा बुङोब्लाथ' हानि समस्याथ' दिनैनि खोथा नङा। हानि समस्याया जोंनि माने गोलाव समनि समस्या। बे समस्याया जेलानोखि बिपिएफआ सिगाङाव जिखिनि माने गोलाव सम माने सरकाराव दंमोन बे समावबो जोंनि हानि समस्या दंमोन। खिन्थु बे समावहाय बिसोरो 16,000नि बारा बिथांमोना हानि समस्या 16,000 फेमिलिनि बारा बिथांमोना हानि समस्याखौ फोजोबनो हायाखैमोन। खिन्थु जों इउपिपिएल हिसाबै बे 5 बोसोरनि गेजेराव 2.5 लाखनिख्रुइबो बांसिन फेमिलिनि जिथु हानि समस्याफोर बे समस्याखौ जोङो फोजोबनानै होदों। आरो साननैसो उनाव बिसायख'थिनि आगोल गोबां न'खरफोरनि जे माने हानि पाट्टा बे हानि पाट्टाखौ राननो थांगासिनो दं। जे कक्लाबारि समस्थियावबो जोंहा हानि समस्याफोर दङ।
बे कक्लाबारि समस्थियाव थानाय जे हानि समस्या बे हानि समस्या दिनैनिल' नङा बेयो दिनैनिफ्राय गोलाव बोसोरनिनो मोनसे जोंनि जेंना बेयो बे जेंनाया बिपिबा जेला सरखार सालायबाय दंमोन अब्लाबो दंमोन दा बिथांमोननि टाइमाव खालामनो हायाखै तो गाबोननि दिनाव जे बिथांमोना खालामगोन बिनि मा गेरेन्टि दङ तो जों खिन्थु इउपिपिएल हिसाबै आं दहाय बुंनाय बायदि जों दिनैनि दिनाव 2.5 लाखनिख्रुइ बांसिन फेमिलिनो हानि पाट्टा राननानै होबाय आरो जोंनि ओनसोलाव जिखिनि हानि समस्या दं बे हानि समस्याफोरखौ समाधान खालामनांगौनि थाखाय बिटिआर सरकारा खामानि मावबाय थादों आरो जोंनियाव थानाय जा एफआरसिफोर दङ एफआर जाफोर कमिटिफोर दं बे कमिटिफोरजों क्लसलि थाफानानै जोंनो बेफोर खामानिखौ बेफोर समस्याखौ बोरै फोजोबनो हायो बेखौ जोङो मावगासिनो दङ एफआरसि कमिटिजों थाफानानै दिनै जोङो डाइरेक्टरखौ लोगो हमनांगौ फरेस्टनि रेन्जारखौ लोगो हमदों सिएम सारजों रायलायनांगौ दं बेखौ रायलायदों फरेस्ट मिनिस्टारजों रायलायनांगौ दं जों बेफोरखौ रायलायदों तो जों बेखौनो आसा खालामगोन गुसुं समनि गेजेरावनो जोंनि कक्लाबारि ओनसोलाव थानाय जा हानि जेंना बेफोर जेंनाया सुस्रांजागोन खिन्थु दिनैनि दिनाव बिसायख'थिनि समाव बयबो बेखौनो बुंगोन बेखौनो खाबु लानानै बुंगोन हानि समस्याखौ जों फोजोबगोन ओरैथोरै समस्याखौ जों फोजोबगोन खिन्थु बेफोर जेंनाखौ फोजोबनांगौनि थाखाय बिपिएफआ गोलाव सम मोनदोंमोन बेखिनि समनि गेजेराव बिथांमोना खिन्थु बेखौ मावफुंनो हायाखै गेजेराव बिसायख'थिया गोबां गैलिया नोंथाङाबो सासे टिकेट दाबिदार मा फोरमायगोन माबायदि मिजिंथिदों टिकेट मोननायनि टिकेटखौथ' आं सिगाङावबो बिदों दिनैनि समावबो बिगोन गाबोन इलेक्सन जायोबा आंनोबो टिकेटखौ नांगौ तो बियो आलादा बाथ्रा जागोन जायखिजाया आं दिनैनि दिनाव जितु इउपिपिएलनि सासे दैदेनगिरि आंनाव मोनसे दायित्व दङ इउपिपिएल हान्जाखौ जेरैखि जाया जोङो कक्लाबारियाव जिहेतु देरहाखागोन बे देरहाहोनायनि बिबाना आंनावबो थागोन आरो फैगौ समाव जिहेतु इउपिपिएल हान्जायानो सरखार सालायनो थांबाय दं बे दिनाव गेरेन्टेड बे आं बुंनाय बाथ्रा नङा बे आं सा बिजिरनानै बुंनाय बाथ्रा नङा जोंनाव जितु इन्टारनेल सार्भे रिपर्ट बे सार्भे रिपर्टनि गेजेरजों जों दिनैनि दिनाव बुंगोन जे गाबोननि दिनाव जुदि बिसायख'थि जायोब्ला इउपिपिएलआ 25टानिख्रुइ बांसिन समस्थियाव देरहानानै सरखार दानो थांगासिनो दं तो आंनि बाथ्राया उनाव जागोन खिन्थु नैबेखौ बुंगोन आंबो सासे दाबिदार मोननाय मोनैनि खोथाया उनाव जागोन खिन्थु दिनैनि समाव जोङो जोंनि पार्टिनि थाखाय खामानि मावबाय दं जोंनि पार्टिखौ गोबां भटआव देरहाहोनांगौनि थाखाय कक्लाबारियाव जिखिनि दायित्व दं बे दायित्वखौ आं